बेयाव दिनैहाय बिएड कलेजाव गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल सारनि दैदेननायाव बेहाय श्रीमन्त शंकरदेवनि आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मोनसे सेमिनार लानाय जादों। बे सेमिनाराव बे सानै गुरु व्यक्तिफोरहा मा बुंलांखो बेफोरनि सायावनो बे छात्रफ्रा अध्ययन खालामगासिनो फरायगासिनो दङ नालाय बिसोरखौ लाफानानैनो दिनैहाय बे सेमिनारखौ बानायदों। आरो बे सेमिनारा बिराद गुरुत्व गोनां आरो बेखौ बेबायदि लाबाय थालांनो हायोबा जोङो मोजांनो जोंनि बे संस्कार जे माने गाव हारिखौ दैथायनाय माबानाय बेफोरो गासिबो मोजाङै जालांगोन आरो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन। दानि गथ'फोरा लेखा गोरों गोजा जाजोब्बाय, दा बेफोराव बिसोरो गावसोरनो जुदि दावखोलांबाय थायोबा बेफोरो मोजां जागोन। आरो जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया जोंनो ओरैबायदि मोनसे सैधोता बानि होनानै गालांदों। बे बानिफोरजों जोङो जुदि गोरोबनानै मावलाङोबा जोङो एकदम गावखौनो गाव एकदम माने सिबिसुला बादि मोननो हायो आरो बे बानिफोरखौ जोङो फरायनांगौ। बानियाव मा दं बेखौ बानियावथ' सैधोता दं नालाय बे सैधोताखौ जोंनाव मोनखायो मन्दिरफ्राव थायो जोंनिया ब्रह्म मन्दिरफ्राव। दा बेखौ लालायनो हायोबा बेजों मानिनानै सोलिलाङोबानो जोंनि संस्कारा फैयो होननानै जों मोनथिखायो आरो दा जोंनि बेबायदि जों फालिलायनो हायैयाव माखासे मानसिफ्रा बे गुरुदेवनि बानिजों थांनो हायैयाव जोङो गावजों गावनो एसे दान्थे बिदान्थे जालायलायो। अब्लाबो जों बर' हारिया खौसेनो थागोन आरो जों गुरुदेवनि बोसोनजोंनो जोङो अरायसम सोलिलांबाय थागोन। दिनैबो बेखौनो बे नैबे बिएड कलेजाव बेखौनो सावरायनाय जादों। आरो दा बेबायदिनो आंनि नुनायाव जोङो डेभेलप जागासिनो दङ ब्रह्म धोरोम आफाद हिसाबै। आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो आसाम गभर्नमेन्टआबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामै माखासे अनसुंथाइफोर होगासिनो दङ, मन्दिर होदों। दाबो लेटेस्ट जानानै दङ अल क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अल आसामाव आरो अल आसाम ब्रह्म धोरोम समष्टिनो 100था बे महाजयग'आव होनो होननाय जिनिसा 100थानि बिथोराव 70था फैग्रोबाय। ओमफ्राय मोनसे जोंनाव ब्रह्म धोरोमा 100थानि बिथोराव 70था फैबाय आरो दा बेबायदि हिसाबै लासै हरबाय थागोन होननानै जोंनोबो बिथोन होदों बिटिआर गभर्नमेन्टआबो आरो आसाम गभर्नमेन्टआबो। दा आं मोनथिनायाव बिसिम आं क'क्राझार जिल्लानि सेक्रेटारि जानानै बेखौ मोनथिनायाव आं बेखौ खोन्थाबाय। दा बिसिमनो आरोबाव आंहाथ' बाराद्राय बेबायदि बुंनायबो अयभास गैयामोन, थेवबो दिनैहाय बुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों।